हापिंगुरिवै बलंतं मोसा रायरे कसिंमा हापुंगनांगै मोसामा मोसै साजागलांमानि रोजा रोजा बिसिरंबै अबनो रोगसावैनो ताबुक फानो हुकनि हापारक गोलोगलायमानि मांप्लि हुगो माइकाइलेमानि मांप्लि अब हाइकेनो चिनि लाइबुमानो गोथांना रोंना बागै हुक खाइलेमानि हुकनि माइ मोरग तै हुकनि दरम पाइखागै हिक साइ आजुगे चालायमानि ककथाय बगै थांनानि कगया चिनि लाइबुमारकनो चिनि नाना दाबरा संनि जरानि सिमि हुक खाइ चालाय फाइमानि अब हाइकेनो चिनि हुकुमो मुकुमो रंनो गोथांना रोंना नांनाय ताबुंनि चिनि जेनेरेशन याखैबा नेक्स्ट जेनेरेशन रंगो अ हुकनि हापार खलायमा रकबा तदा तंनो बेलेखेनो वानामा सिंचा हुगो काइमानि दरम पाइ थाइसुमु रकबा मादा मानथौसिनो यागो रांपुसा तंफानो गोरै फानो हुकनि हापारो गोलोंनाय रकबो ताबुक फानो तंखु अब हाइकेनो चिनि लाइबुमा रंनो गोथांमाना रोंनाय सिरिनानि नांनाय चिनि नेक्स्ट जेनेरेशन रकनो फोरोंगै गलांनानि नांनाय चिनि बसाबोतै रकनो चिनि कानमुं चामुंनो खबै चिनि हुकनि तांमुं रंनोबो जों फोरोंगै गलांनानि नांनाय चिनि बसाबोतै रकनो नाइनायदि चिनि तियारि कक्तमानि मांप्लिउ